हरखाबै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा चिरां जिल्लानि बेंटल एचएस फरायसालियाव दावबायफैनायजों लोगोसे गावनो फरायसाफोरखौ सोलोंथाइ होफैदों। रनजित बसुमतारी बिथाङा चिरां जिल्लानि बेंटल एचएस फरायसालियाव दावबायफैदों आरो गावनो फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनानै सुंज्रोब लाखिदों। नोंथांमोना मिन्थिगौदि बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया सासे फरायसाफोरखौ खौरां लाग्रा आरो थुलुंगा होग्रा सोद्रोम होनना सिनायथि जानो हायो। बिथांनि बेंटल एचएस फरायसालियाव दावबायफैनाया फरायसाफोरनि फारसे थुलुंगाखांथाव बिहोमा। फरायसालियाव दावबायफैनायजों लोगोसे फोरोंथाय होना फरायसाफोरनि थासारि आरो रोंगौथिखौ नायबिजिरनो थांनाया बाखनायथाव हाबा। थारैनो फरायसाफोरनो हादोरनि थांखि बे सान्थौआ बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांनि दावबायनायाव नुजादों। बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बायदि फरायसालियाव दावबायहैनानै फरायसालिनि थासारि आरो फरायसाफोरजों सुंज्रोब लाखिनाया जोबोद गोनां। नोङो माबोरै जानो हागोन? हाथरखिखौ बोरै जानो हागोन नोङो? नङा होमबा? हाथरखि जानो थाखाय नोंहा नाजानाय थानांगोन, हाबिलास थानांगोन, हास्थायनाय थानांगोन। हास्थायनायखौ मोननोबोथ' नोङो गुदि गियाना थानांगोन। बुजियाखै? थानांगोन ना? गुदि गियाना थानांगोन। बे बैसोआ ओरैबायदि गियानफुल, बे बैसोआवनो सोलोंनायनि बैसो, नोंनि न'खौ लुखांनायनि बैसो, नोंनि जिउखौ दाखांनायनि बैसो, नोंनि इयुनखौ दाखांनायनि बैसो, नोंनि हारिखौ दाखांनायनि, हादोरखौ दाखांनायनि, मुलुगखौ दाखांनायनि बैसो। दानिया नायदो माबोरै दाखांगोन नोंनि जिउनि थांखिखौ, एम इन लाइफखौ माबोरै साक्सेसफुल खालामगोन। खन्थाइगिरिया बुंनाय आंनि हाबिला खन्थाइनि गेजेरजों मनरन्जन लाहारिया जोंनि जिउनि हाबिलाखौ सिमां देन दाजासो हानि मोदोम बायदि, नङा होमबा? दानो गोथै दाजाथों, जों दानो थैनो लुबैया, थैनो लुबैयो। जों दानो जुदि फरायसा समावनो गोथै जायोब्ला, हानि मोदोमजों जों हाजों गोरोबलांफिनोब्ला, हानि मोदोमा जोंनि जा मिजिं, न'खरनि जा मिजिं, हारिनि जा मिजिं, हादोरनि जा मिजिं, बे थैमार जागोन। क्लियार? मा बियो? फांसे बिफां, नङा होमबा? फांसे बिफां। बिफांखौ बयबो लायो दा, बयबो सिनायो, बयनिबो न'आवबो सफारि बिफां दं, माबा माबि बिफां दं, जाग्रा फिथाइ दं, आंगुर फिथाइ दं, आपेल बिफां दं, नासपति दं, खोरदै दं, ना खामब्रेंगा, ओमफ्राय मा होनोमोनलाय आमलाइ दंना गैया? सेलेखा दंफां दं। जों बयबो जाफेरदोंना जाफेराखै? जाफेरदों। आरो थांना थानो थाखाय जानाया जानांगौ। जिउखौ माबोरै दानायनि थाखाय जागोन, गावनि इयुनखौ माबोरै दानायनि थाखाय जागोन, हाबिला खालामनांगोन नोङो, थांखि खालामनांगोन नोङो। दा हमनानै ला नैबे थाइसे आपेल फिथाइ, बेयो फांसे बिफां। आपेल फिथाइया नैबेहाय थायनानै दङ, आपेल बिफांआवहाय। आपेलासो, बिफाङासो, बिफाङा जादों नोंसिनि फोरोंगुरु, नोंसिनि बिमा, नोंसिनि बिफा, नोंसिनि। नोंथांनाव हान्थु, सिं, गोदोना, आखाइ, आखाइनि आसि, सिंस्रि, दाफोना सानाय, आफादावदै सानाय, आथिं मिजुनाय सानाय, खर' जरा सानाय, आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय, जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला। नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल। बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।